टटेल 800 थाखाल' मोनथारदों आं सानब्रैजों। बिदिबालाय आंलाय माला फिथा माहाजोन जागोनसै। फिथा माहाजोन जानानै आं हटेल गिदिर खुलिनो हागोन दे। फिथानि दामाबो थाइबा थाइबाल' नालाय बेनिखायनो लाबानो जानो नागिरा। थेवबो आङो गोसोखौ फिसा खालामा। आं नाजाथारगोन। नाजानानै हटेल गिदिर खुलिनासो गारथारगोन आं। बे नारजि बुदाङाबो 1000 जागोनखौ माखौबा फिथाखौनो लस खालामजोबनानै होबाय आरो फ्रियाव रानना होनानै। हैद हाफां आं होफिनगोन ना नोंनो। आंनिफ्राय मानोथो लाया नोंलाय फैसा? नोंनिफ्राय फैसा लानानै आं खोथा खोनासंनो गोसो गैया। आंनि इनकामजों आंनि खामायनायजोंसो माहाजोन जानो नागिरदों दा। बेफोरथ' जागोन, थेवबो आंनिफ्रायबो एसे हेल्प लादोब्रा हाफां। हटेल खुलिनानै लादोब्रा। आं नोंनि बिदि फिथा फाननायखौ बोरैबा मोनथारबायलै हाफां। खस्थ'सो मावदों दा आङो, सिखाव खामानि मावाखैना बोरैबा मोननो। आच्छा हाफां, मोनसे खोथामोन ना। मा? न'खरावबो रावबो गैया, आइ आरो नों आंल'। एसे मानसि बारायहोनोसै नामा? होमबालाय बे नोंनि फिथा जाग्रा गथ'फोरखौनो लाबोनानै लाफैदो आरो। थै जोंनि आरोलै, जों सानैनि, नोंनि आरो आंनिब्रा। गथ'खाङा माथो आं। बिदि होनबानो जायो नामा? आइयाबो बुंगासिनो दङ फिसौनि मोखां नायनो लुगैबाय होननानै। आइनि साननायखौ जाफुंहोनोसैब्रा हाफां। ओमफ्राय आंनि साननायालाय, आंनि हटेल खुलिनो लुगैनाया, आंनि साननाया मा जागोन? बेबो जागोनब्रा। नों मालायनि गथ'खांनायखौ, मालाया बिमा बिमा होननायखौ खोनासंना बोरैबा मोना आरो? आंथ' बिराद बिफा जानो लुगैबायलै हाफां। लुगैयो लुगैनायालाय। ओमफ्राय आं गिहांखाबाय दानि गथ'फ्रा जि दुस्थ' जायो। बेफोरखौ सानो नामा? जोंना मोजां जागोनब्रा नोंबायदि। नंगौना? औब्रा। मा जाबावगोनलै सन्थला, जेरैबो खाफाल जिला। गोथाङैनो गोथै बायदिसो जाबायलै माथो। माबा मोनसे मावनो लायो, माबा मोनसे जायो, जेबो मोनसे जाफुंजाया। नाथुर कम्पानियाव थांनो सानबाय, नाथुरनो आदार हैनो, बेबो जायासै। हनै लोगोफोरानो कर'ना पजिटिभ जानानै लाना थांजोबजाबाय। लांबाय बिसोरनि न'खरनि हिनजावफोरखौबो लाना थांफाजोब्बाय। दाबा खम बखिसिगोन खोमालै आंखौसो। जानाय नंला बायदि मोनबायलां, रायसिगोन खोमा आंखौसो। शान्त। आच्छा, सोरमोनलाय? साला सुवाद, दाबो खर'आ थिग जायाखै नामा नोंना? मानो बिदि जाखोब्रा सन्थ? मानो बिदि जाखोब्रा नोंलाय? हामालै सन्थ, हामा। बान्दर सादा दंबा हरलाय सन्थ, बान्दर सादा। सोर बिखारि जाखोब्रा? खर' गुदुं खालामबाय थायोलै। फैसा थाइसेबो गैयालै आंनाव। थां, ओइफाले जा, ओइफाले। खुस्रा फैसा नाय, जा। सन्थला साला आंखौ भिखारिसो खालामबाय नोङो? मेगनाबो थांबाय नामा नोंना? दिमागजों लोगोसे मेगनाबो गैला नामा? गाबागाव थांलाय। साला जाफ्लादोंना जामादोंसो, खर' सिङाव एख्ल'जनासो नायनांसिगोन बायदि मोनबायलां। आच्छा बारु, थाइबानि लारु, टाइमा बारा गोबाव गैला, फरायसालियाव थांनांगौ। गोदाव सोराव सन्थला, बेयावसो जिरायनानै दङ नोङो? औलै, नाथाय नोंखौबो बारा मोजां सिनायाखिसै दे आङो। आयै बेसेरा सन्थलाया, मानिफ्राय मा जालांखो? सन्थला, आं नोंनि दस्ति सोमस्रि। आंनाव इसिबां समायना दस्ति दंलायो। मानो जिरायखो? फै, बेन्साव जिरायफै, आं सिखारना होनि। नांलाया दे। नै सन्थलाया बेयावनो जिरायनानै दङ दै। दुमफावखौ नुनानै सन्थलाया बिहु जाफिनबालाय? उफाय गैलालै, दुमफावखौ खिथायाबालाय। दुमफावखौ नुनानैसो बिहु जादोंमोन बियो। दुमफावखौनो खोन्थाफिननांसिगोन आरो। आं हले सन्थलानि मोखांखौ नायनो लाजिदोंहाय। लासिंसिं सन्थलाखौ नायनो थांलायनाय, आयौ आं लाजिदोंहाय। उनाव लाजिबाय थाहाय दुमफाव, दायो सन्थलाखौ फाहामग्रोनि। उनाव लाजिबाय था जालायबावो। दुमफाव नोङो उन था दै। आं बोरैबा मोनबायहाय, सन्थलाखौ बोरै नायफिननांगौ जाखो आंलाय? आं दंलै दुमफाव, आं दं। दस्ति। बमब्रा दस्ति। आयु, बमब्राखौबा सिनायलायो? दिल का कानेक्सन ब्रा, दिल का कानेक्सन, बेखायनो सिनायो। सन्थला, नाथुर कम्पानियाव थांनाया मानो फैफिनखो? ना आंखौनो गोसोखांनानै फैफिनबाय?
थुत मुगै सुगै मा जाखो बेलाय आयौ आं नोंनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्ड तात्तारिगा मा होननाय जाखोब्रा गार्लफ्रेन्ड बयबो गार्लफ्रेन्ड होननानै बुं बे गोसोआव थायाखैना बयबो गार्लफ्रेन्ड होननानै बुं नोंनि गार्लफ्रेन्ड हे गसाइ आंहा गार्लफ्रेन्डबो दंलायो मालानिफ्राय गोसोथोनो रोंनानै बिदि गार्लफ्रेन्ड लालायखोब्रा आंहाथ' हामदै मोन्दैखौसो गोसोथोयोमोन आं आयौहाय हामाहाय सन्थ'ला हाबा जानाय हिनजावफोरखौ गोसोथोनो जायखिजाया आंखौ बारा डिस्टार्ब खालामबाय थानाङालाय नोंसोर आं रावखौबो सिनायाखै आच्छा जोंखौ सिनायाखै नैबेखौथ' सिनायगोन ना नोङो बेलाय बेनो बोरैबा मोनजोब्बाय हान्जायाव गामावगानो बै गेजेरनि जोगोनार फिथाइ बायदिखौ आं दाखालिसो सिमाङाव नुदोंमोन खोमालै सिमाङाव आंखौ नायनो फैलायदोंमोन आयौ सिमांनि सिलायानो मोगथां नुजाबोबाय हे गसाइ बिहुसो जाफिनलायबाय बे बारावबा मा थांलायगोन बेना सिगांनि गोसोखांथिफोराथ' गोमोरजोबखाबायानोसै बे बारावबा मा जालायगोन ए भगबान बेनिखायनो आं फैया होनखादोंमोन ना है ना आंसो दाय जाजोब्बालाय ओइ सन्थला आंनि सना मा जाखो मा खर' थिं थांना साजोबब्रा जौ लोंदोंमोन नामा आंलाय ना जौ मोनैनिफ्रायसो खर' सादोंब्रा मा खालामफैदों नोंसोरलाय बेयावलाय आरो बेयावलाय माला मोनफैखोब्रा ओइ नों आंखौ सिनायदोंना आंखौ सिनायदोंना दस्ति आंखौ सिनायदोंना ओइ आं लाजिबायहाय खर' मेलेमफ्रा गाज्रि जाजोब्बाय नामाब्रा मा सिनाय जानांगौ जाखो नोंसोरखौलाय जाम्बि बायदि सोंला खालामोलै आच्छा आं बेयाव बोरै मोनफैखोब्रा न'आव थांसैलाय आंहा मैगं फाननांगौआ मैगं फाननांसैलै जानाय नंला नोंसोरजों थाबाय थाजानाय नङालै आं मैगं फानहैनोसै जानाय नंला मैगं दखाना बरबाद जासिगोन आंना लोगोआ गुबुन फारसे गावनि मावनाय दांनायफोरा गुबुन फारसेलै लोगोजों खामानि दामानिजों ज' जाजाय लाब्रा बायदि खालामजोबोबा लससो जायो लस बेनिखायनो मावनाय टाइमाव मावनांगौ जानाय टाइमाव जानांगौ लोगो जानाय समाव लोगो जानांगौ तात मैगं फानहैनांसिगौ आंहा दस्तिया हुसाव फैफिनबाय हामबाय मोजाङानो जाबाय दे सन्थाला नों आंखौ मोजां मोनाब्लाबो आंखौ सिनायाब्लाबो अनाब्लाबो आं नोंखौनो मोजां मोनगोन नों जेरैखि थासारियाव थाया मानो आं नोंखौ साया जानानै सायखं होबाय थागोन दिनै दुम्फाखौ लिंना लाबोनानै नोंखौ फाहामनो हाबाय सन्थला गोदोनि बायदि खालामनो हाबाय आयौ मा जाखो सानस्रि एसेबांथार मोजां मोनो नों सन्थलाखौ दुखु मोनफादों आङो थार मोजां मोननायफ्रा मानो मोजां मोननाय मोनफिना बेफोरखौ साननानै दुखु जादों आं दा गाब सानस्रि गाबनाय नुबा गाबफानो ओंखारो आं जाबाय खुसिसो मोननांगौ सन्थलाया मोजां जाबाय मा गाबलु गाबलाब्रा हिनजावफोरनिफ्राय एसेसिम गाबलु गाबलालै इमसनेल जाथारोबा थाबनो बेनिखायनो गाबनो ओंखारो आरोहाय नोंलाय मा बुजिनो बमब्र आं हले नोंखौ गाबनो होआलै दुम्फाव ओइ बमब्र अननाय खिन्थिनाङाहाय दानो दुखु मोनगोन आङो अननाय खिन्थिनाङा ओइ बमब्र नोंनो लादोहाय सोमसिखौ आं आलासिलाय नायनो हाथारला बेखौ जेर लानानै होफैग्रो आंनो बिस मुलि होमबासो सानगोन आं आयु रागासो जोंलांनो माथो बेलाय आच्छा दे जाबाय हनै सन्थलायाबो बेखौ मावलांबाय दे सन्थलानो बेखौ सोरबा हैदो आं हले होयाहाय आंनो हैगोन आरो दे अब्लालाय आंखौबो नुलायाखैना नोंसोरो गुड
मर्निंल' होननो रोंगौ जेबो होननो रोङा फरायनो दांनो जेबो रोङा खालि गुड मर्निं बेनि बाहेरा जेबो रोंला ओमफ्राय गाबोननिफ्राय बेड मर्निं होननोसै सार राय सिरिथा नङाबा आंनि आखाइ नोंसोरनि थाफ्लि जानांगोन मिथिबाय सार एमाव राजायासो होनदों एमाव राजा नोंसानि एमाव राजाया हेय क्लासाव राव आंनि नोंनि गैया आं फोरोंगिरि नोंसोर फरायसा बेयाव न'नि मानसि दं होननानै नोंसानि जोंहानि होनलायनो मोना मिथिबाय आंनि नोजोराव गासिबो समान गासिबो आंनि फरायसा आंनि फिसाबानो एक्सट्रा बेलेग बे नङा मिथिबाय एवलेव आंनि नोजोरावबो नों सासे फोरोंगिरिसो बिफा नङा बिफा हेय हेय साला लास्ट बेन्चआवसो जिरायनानै दं नों एमाव राजा बेबो हिनजावसाफोरनि गेजेराव हाबनो हागोन ना सार आच्छा बेटा हाबखांनानैसो हाबनो हागोन ना हेय सार हाबनो हागोन ना सार होननानै सोंनांगौ नामा बेनिखौसो सोंदों दा नङाबा सोङामोन माथो आइयाव मासे राखां बेलाय नङा माथो सार नोंसो राखां खोनादों दा आच्छा थां जिरायथां आंनि जायगायाव जिरायदों एमाव राजा बे जायगाया आंनिसो मा नों बायनानै दोनफैखानायमोन नामा हे जायफ्रा बे जायगायाव आं जिरायखानायमोन जल्दि होगार एमाव राजा नङाबा खोथाया गाज्रि जागोन बे जायगायाव आं जिरायबाय नालाय आंनि जाबाय बेयाव नोंनि आंनि गैया मिथिबाय जाय फैग्रोदों बिनो जिरायनो मोननांगौ मालाय बिफादानो दादा गिदिर नामा गासिबो बिफालाय बेलाय अमा राजा सारा बियो आंनि फोरोंगिरिसो बिदि खोथाया होमबा नों माने अमा राजा सारलानि नङा नोंखौ हाखरनिफ्राय हाग्रा बारिनिफ्राय खनखांना लाबोनायसो दाखोर बारिनिफ्राय जायफ्रा साला बोरायनानै थालांनाय मा बुंदों नों आंखौ लाजिदों नामा साबास आंनि फरायसाफोर साबास आंथ' गैया नङा होमबा आं बन्थ' मुरासो बेनिखायनो नोंसोर गावजों गाव गोसो बायदि नांलायगासिनो नङा होमबा सार एमाव राजाया आंनि जायगायाव जिरायदों जायनो फैगोन मोनो बेनो जिरायनो मोनो बहुत बारा जाबाय नोंसोर सानैया बाय एमाव राजा नों बाय बेयाव बाय सिरिथा नोङा सानैबो सिरिथा खोमाया मोजाङै खोनासं सानैबो सिख्लाफोरसो जिरायनांगौ सेंग्राफोरसो जिरायनांगौ मिथिबाय बेयाव सिख्लाफोरजों जिरायनाया सानैबो बन्द जानांगौ गाबोननिफ्राय मिथिबाय ना खोनाबायना खोनायाखै आं खोनायाखै आंबो जेबो खोनायाखै नोंसोरखौ सानैखौबो होगोन आं मिथिखायो दे सारा एमाव राजाखौ लासै बुगोन आंखौ गोसा बुगोन मा जादों गथ'लै बे जायफ्राया सानैखौ बुवा आं थां बेयाव दाउला जाय थां सानैबो दाउला जाय थां आरो आंनि फोरोंनायखौ दाउला जानानै खोनासं मिथिबाय आंनि क्लास जोबजासिम नोंसोर बेबायदिनो थानांगौ मिथिबाय मा होनखो बुजिलाङासैहाय आं सन्थला आं गावनो बुजियाखैलै मा जालांखो दाखालि दुमफाव आंखौ नायनो थांदोंमोनब्रा बेनिफ्रायनो मा जाखो आं मिन्थियालै दुमफावा नोंखौ नायनो थांलायदोंमोन नुबायना नोंबो मिनिनो ओंखारदों नङा होमबा दुमफाव आंखौ नायनो थांदोंमोनब्रा गावनि थाखाय हौवा गोदान जानो सानैबो हाबा जालायबानो जायोमोन दा आं हानाय नङालै दुमफावखौ हिनजाव खालामना लानो जानाय नङालै बायबायसो थागोनलै बियो आंखौ जौखौनो लोंनो होनायसो नङा बियो सन्थला खालि जानाय लोंनायल' मानोहाय खामानिफोरखौ मावदो दे मैगं दखाननिया मैगं फाननाया मैगं फालांगिखौ बिराद गिदिर खालामदो दे नोंबो आंबो फिथा दखानखौ जौगाहोनोसै आंबो बेखौनो सानदोंलै न'नि बिमा बिफाजों बिराद रायजानो बाबायलै आं रायबाय थायो हिनजाव होफैनो नागिरबाय थायो बेनिखायनो माबा मोनसे मावना देखायनोसै सानदों आं आरो देखायनांगौथ' आरो माबा मोनसे मावथारनानै माथोहाय बर' समाजाव बर' फालांगिफोरा बुहुद खमथ' बेनिखायनो जोंनो थिगसे गिदिर फालांगि खालामनानै दिन्थिनोसै ना मा बुङो सानैजों पार्टनारशिप जानोसै दे हाबा दे जागोन ओरैबायदि गिदिर फालांगि खालामनोसै बर'नि नाम्बार 1 फालांगि जानोसै नङा होमबा जोङो ना सन्थला फन फैदों सोरनिबा सान्देला जोंखौ कर'ना पजिटिभ खालामना गालांनानै गावआ आराम दंहैयोना देदलारानो गारालै नोंखौ जों सन्थला गारा माथो फेरेंगासो खोमालै आं फेरेंगायानो बुंदों नोंखौ गाराब्रा आङो सन्थला नोंखौ गारा नोंनि थाखायनो जों कर'ना पजिटिभ जानांबाय जोंनि न'खरनि मानसिफ्राबो गासिबो कर'नायाव गोग्लैजोब्बाय नोंनि थाखायनो जादों गारा नोंखौ गारा र' थांगासिनो हरबायलै आंखौ दे
सनथला नोङो न'आव थांदो आंबो थांनोसै नै फिथाइयाबो जोबखासिगोन आंना बेनिफ्राय गाबोन जोंहा मिटिं मोनसे फाथिनोसै नङा बा सानैजों बेनिफ्राय फालांगिखौ माबोरै खालामा सावरायलायनोसै ना मा होनो सनथला औ जागोन दे